नमस्कार खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल गिबि गिबियाव बयनिसिमबो नायगिरि नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आरो लोगोसे जायनोखि आंनि चेनेलखौ नायबाय थायो आंनि साबस्क्राइबार आंनि बेनिसिम आरो स्पेसियेल आंनि गोसो गोरबोनि कनसेर्न अननाय मोजां मोननाय बेफोरो बावहरनाय जाबाय माने आं दिनै नोंथांमोननिसिम जे भिडिअखौ आंनो देखायदों बेयो मोनसे जोंनि ग्रुपाव हगारनाय मोनसे भाइरेल भिडिअ अर्थात जोंनि पेज हिसाबानो हगारदों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल देउलगुरिनि बेनि नामा जाहैबाय सान्ति मुसाहारि माने बियो हौवाफोर बायदि मथथे पावार टिलारबो सालायो खेथि खालायो दा बे जेनाखि जुंखाम खेथि बे खेथिखौ मथथे बियो बिगाथाम मावदों होननानै आङो मिन्थिदों दा आरो मथथे आं बे जायगासिम थाङाखै आंनि फिल्ड स्टाफ जों जायखौ ट्रिपल के होनो चिरां डिस्ट्रिक्टआवनो दं करुणाकान्त कर्मकार आं बिदालिङो माने आंनि सिनियर आं बेनिफ्राय माने कालेक्सन खालामना मोन्दों बेयो माने बेंटल देउलगुरि गामिनि आरो बियो मथथे आं बेनि हवेर एबाउट इसेबां माबाखौ मिन्थिया डिटेल्स माने मा खारनाव बियो माने जेन'बा हौवाफोरनि खामानिखौ बियो हेन्डेल खालामनांगौ न'खर सालायनांगौ मथथे आं मिन्थिनायाव बियो माने हालौनायनि खामानिखौल' मावा खेथि बाथिनि बादैबो बियो रांखान्थि दैलि खरसा बहननो थाखाय बियो मथथे टट'बो सालायो होननानै आं मिथियो माने दा नोंथांमोना बिनि भिडिअखौ नायलांदो बहुद इन्सपायरिं माने जों बर' आइजोनि गेजेराव बिदि बे सासे मावै दाङै जाग्रा न'खर सामलायनो हानाय टेलेन्ट साहसि कारेजियास बेबायदि जे मानसि दङ दा बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो लोगोसे आंनि मोनसे अनुरद सोरबाफोर खाथि खालायाव जुदि जोंफोरबायदिनिफ्रायबो साबसिन मोजां एक्सप्लेन खालामनो हानाय गिदिर इउटुबारफोर जुदि दङब्ला थांनानै जाहाथे बेनि हवेर एबाउट मोजां माखासे इनफरमेसनखौ लायो आरो मोजां सार्कुलेट खालामो आरो लोगोसे बेफोरबायदि मावै दाङै जाग्रा माखासे मानसिफ्रा जाहाथे माने सरकारनिफ्रायबो जाहाथे एसे मोजां अनसुंथाइ मोनो इनकारेज मोनो न'खरखौ जाहाथे गथ' गथाय जे दं बेफोरखौ फेदेरनाय फोलावनाय फोरोंनायफ्राव जाहाथे मोजां माने लामा मोनो दा बेखौ बयनिसिमबो माने आं एसे अनुरद खालामो एटलिस्ट सोरबाफोर मोजां इउटुबार दंब्ला बेफोरखौ एसे सार्कुलेट माबा खालामना हो आरो प्रसार खालामनानै हो मोनसे अनुरद थायो बिदिब्ला नोंथांमोना नायला आप लोग देखे जाइए ये हमारे बड़ो लेडी औरत जो है जो कैसे खेत करता है जैसे वेदर मशीन वो चलाता है और पावर टिलर भी चलाता है आप लोग देखे जाइए ये वीडियो बहुत इंटरेस्टिंग होने वाला है बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो जोबजासिम
दिनैनि भिडिअ एसेनोसै नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो माने एसेनोसै see you next video